खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फ्रेन्ड खेबसे बारबावबाय सबाय माइजो फोवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै एनमे ब्लगखौ जोगासेलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना थ' बानो नाङा गाज्रि मोननो नाङा आरोना बर' हारिनि न'खरावहाय अमाफोर फिसियोबा खनफा खननै मावनाया जाखायो थ' जोंहाबो बियो चालु आरोना ओमफ्राय माने माइया मावखांखाबायमोन माने जाखाबायमोन आरोना ओमफ्राय गाव दुगै लोबै साथि सावनो हाबनायखाय आङो आंबो दुगैनायनि सिगां होमबालाय मानिजोखौ खांनानै होनोसै होननानै आङो खांदों आरोना सोनाफोर ओरैबादि गोसा सिं सिं मोदोमदोंना दा बुंसै आरोना आसलि माल सोरबा सोरबा गाज्रिबो मोननो हागौ दे ओंखायनो निमाहा बिखानाय थादों आरोना आङो ओमफ्राय दुंग्रायाव एसे साफानो सोनानै दोनखानोसै लोंनायनि खोथा ना जोंनाव सानसे मावोबा सानसेयावनो जोबा आरोना बुस्थुआ सप्तासे गाहामजोंसो जोबलायलाङो ओमफ्राय मालाबा सोरबा लांफ्लांदोंबा जोबो आरोना ओंखायनो जौखौ एसे गोसा गोसायैनो दोननाय जायो ओंखायनो ओमफ्राय डाइरेक्टथ' सोजायाना दुंग्रायावहाय जौ गोसानो दै गुदुं एसे सोनांगौ जायो नालाय सोनाफोर ओंखायनो बेखौ दै गुदुं सोदों आरोना आङो ओमफ्राय सोनानै दोननोसै ओमफ्राय मा होनो गोदो राजाखौ स्कुलाव एडमिसन हैथ'यैयाव 6 मास ना 7 मास सिगांनिफ्राय आङो एसे मावनो रोंदोंमोन आरोना ओमफ्राय अमाबो फिसिनोसै माने एडमिसनफ्राव ग्रोब जाहैथोंसै सानलायदोंमोन आरोना आङो दाना अमाया ओरैबादि रासि मिलियाखै माथामसो अमा फिसा फुथारखादों आङो बिखुनजो बिमाया लाबोयो होफैयो एसे जत्न लायो ओमफ्य दुबा दुब माबा मोनसे नङा माबा मोनसे जानानै थैदोंब्रा माथाम अमा फिसा साफा जाखादों ओमफ्राय फौजि बिथांनि फैसाजों बायदोंमोन ना आङो ओमफ्राय बेखौ जौ मावनानै जौ फाननानै आङो माने एकदम मेकआप खालामफिननाय बायदि जादोंहाय ओरैबादि बोरखांनानै आरोना फैसाखौ लस खालामा आङो अमाया गैयाबा गैया होननानै ओमफ्राय आङो थ' काटाक सोनानै दोनबाय ओमफ्राय अफ्रि आरिखौबो एरनखानानै माने बोखांखानानै आङो थौसौ मानजिनानै दोनखादों आरोना बेफोरखौ लायलाय लायासै ग्रोब ग्रोब मावनो मोजांसो मोनो आं बेफोर खामानिखौ जों मावनायफोरखौबो रोंनानै थानायानो मोजांखा होननानैसो सानलाय लाङो आं बाराबा आरोना सम नांगौबो जायो माथो ना बेनिफ्रायहाय नै दै गुदुंबो जाननानै लानोसै जोंनावथ' दै गुदुङा हदाय थाखानांगौ नालाय ओमफ्राय बिदि मावबाय नालाय सोनाफोर हजमाथ' जानोसै ना दा ओंखामा ओमफ्राय बुवा बुख'हाबसै आरो मा बिखुनजोनि मदद खालामबाय आंनि मदद जाहैबाय मा स्र' दुगैखांनानै एसे साजायनानै नोंथांमोननि गुदियाव आरो हाजिरा ना आङो मेख्ला गानदों दे सोनाफोर बिराद गरम बारबो दङ खिन्थु बोरैबा हब हबथारनै बाराबोलाय बिफां लाइफां मावगासिनो दङ खिन्थु सान्दुङाबो नै साया सायख्लुम बोरैबा जानानै दङ आरोना गाज्रि मोननाय नियम गैया दे खिन्थु समायाबो जाया नङा मालाबा 9ता जालायबाय आरोना थ' आदाराव हाबनोसै माने दहायनो आं दालि सुनानै दोनखादों आरोना थ' जानानै लाबाय लगे लगे ओमफ्राय आदारा जोंना थास' आथिं आरोना सोनाफोर दालिनि लोगोआ माने बे गथ'आ खाहैनाय आरोना माने आङो मैयाहाय नानिखौ लानानै बे गेसा गाज्रि जादोंमोनहाय जोंना ओमफ्राय फाहामलांदोंमोन नालाय बे समाव गथ'आ खानानै दोनदों आरोना ओमफ्राय नै जों अइनाव खामानि मावगौ माने सायनानै दोनबाय मालाय दा सुनानै एवनांसिगौल' आरो आंहा बेखौबो गियोहां बिरादनो मानजानो आरोना जेखियानो जादोला मानजानो गिनायानो एसे उसुमैबो खाबाय आङो बेखौ होनोसै ओमफ्राय आरो गिबावनानै मैथा हारसिंबा बाथोन जागोन होननानै सासे सुबुंखौ खानो थिनहरबाय सासे सुबुंनि जायगायाव सानै जाबाय आरोना नानि दासो दुखांदों नोङो थावै लालायलायदों जया भितৰত সোমাব লাগবতো এংকাদি ক'ত পাবি তই ইমান শুনছা ভিতৰত সোমাবি नै नानि हाग्राखौनो खाबाय ओइ ताकि गाछटा तुलिसे देखुन ओइ जे हाबा थावैखौ लाबोदो मा आं लामसै दासो दुखांदों ओइटा सिंसे रे किबाटा फैदो फैदो खर'मानो नै बै सायायाव थानानै नेहानोसैखौ नै बै सायायाव थानानैबो नेनो हायो खर' मानबाय दानाबा बेलाय सायायाव था बार बारदों सुमफ्राम बिफाङा सोरना गोरलै जाहांदों नै थायबावदोंसो एसेनो गिदिर दंमोन बेहायनो आगोलाव एकदम मांकि किंफोर जेव जेव फैनानै दानफायनांदों आरो जा लेमबाय थायोमोन आया सिङाव जाहा फावबाय खर' मानदों होननाया हाग्राखौ खानो दे नों खादा लाग्रा जा ओमफ्राय आरो ओरै पटल थाइबा रानस्रोलायनायबो दङ बेखौबो एवगोन सना नों लाबोदों थेंक इउ स' माच नै नों लाबोनाया लागाव नाम गैयि हाग्रा नामखौ मिन्थिबावा बिमाया नों जागोन ना जाया बेखौ बासे गलाब बै खस्ल'था भाजिम
जाबाय जुनाफोर आंना ओंख्रिया आरोना दालिनि लोगोफ्रा नायदो मैथा बाथोन थास' आथिं फाजा नै बथलाबो मोननै गोलैगोन आरोना सासे सुबुङा ओरै ओंखाम जादोंमोन लागासेखौ जाजोबनानै लागासेया थाबाय आरो माथो होनबावनो जानोसै एसे बिदिनो बाप्पा ओइ मानिनांगोनहाय दिनैनि गरमखौ आरोना जिफ्रा पापर बादि स्रेम रानजोब्बाय ओंखाम जाखांनानै खनसेनो लानानै फैबाय आं ओमफ्राय सनाफोर थास' आथिङा एसे मानदों आंनावहाय आं मिथिला आरोना बे गथ'नाव सोंदोंमोन आं गावनाव मानाखैनो खिन्थु आंनाव एसे मानदों आरोना थ' मैथाजों एसे जाबाय आङो बाप्पा थांथारहाय मैयासो जाबाय साननि मोनानि दाउ बेदर रोन्दो ओंखायनो दिनै पियर मिरामिस आरोना आरो जोंहा दिनै मिरामिसनि दिनखामोन एकदम पियर मिरामिस जाबाय आरोना बेनिफ्राय खायफा आगैमोनाबो जात कमेन्ट हरगारगारो आब' नोंना बिखुनजोआ जेबो नंथारा खोमाने ओमफ्राय आरो आगोलावबो आब' नोंना बिखुनजोआ बिराद अनोमोन खोमाने ना बिमा बिदि कमेन्ट मोन्दोंमोन आरोना आङो जात सोङोहाय फाग्लिफ्राबो दा आं मा होननांगौ नोंसोरखौ थ' जिखियानो जाया आं बारा सिरियास लाया आरोना आंना मोनसेल' साननाया ओरैबायदि मालायनि खोथा लानानै आंखौ दा बुंथों आरोना आंबो मालायनि खोथा लानानै न'आव माने न'नि मानसिफोरखौ गन्डगल खालामनो बायो आंना बेल' माबा मोनसे खोनादों मोजाङै बिजिरनानै नाय थ' मालायनि खोथा लानानैल' जास्ट आं बिदि गन्डगलखौल' मोजां मोना बिदिखौल' इगनर मारि जानो लुगैयो आङो बाखि न'नि एसे एनै संख्रि बानलु गेंग्रें गुंग्रुं जेरै फिसायनि गेजेराव जायो बिहाव बिखुनजो बिहामजोनि गेजेरावबो जालायखायो आयो नानिया मानो गाबखोहाय जालायखायोखा बेफोरखौ नो टेनसन आरोना आरो दाथ' जोंना बिदि टाइमानो गैला गोजानाव थानाय नोंनि बिखुनजोआ मायदि नोंनि बिहामजोआ मायदि बिदि होनोबोलाय आरो माथो होनबावनो थ' सोलियो बिदिनो मोजाङैनो मोजां आरो बायसान्स मालाबा एसेसो गन्डगल जादोंबा आं माने थाब सल्भ खालामनानै सान्थि थानो मोजां मोनो आरोना ओंखायनो हानायमानि आङो सल्भ खालामनो नाजायो गन्डगलाथ' मानो जाया जायो एखमबा खोथा बाथ्रा मिलायाबा जालायलायखायोखा एसे एनैया बिदि नङा जे बेखौ हमथाबबाय थानानै जे सोलिलांबाय थानांगौ बे नङा आरोना थ' बिदिनो आंनाबो बेलेगफोरनि बिखुनजोआ जेरै आंनाबो बिदिनो आरोना ओमफ्राय मालायफोरनि बिहामजोआ जेरै आंबो बिदिनो बिदि होननानै उमुगनि बिहामजोआसो मालाय मोजांथार उमुगनि बिखुनजोआसो मालाय बिराद अनोनो मोजांथार आं बेफोरबायदि हमग्रा मानसि नङा आरो आंखौबो बिदि हमजानो बायो आरोना आंनि जायगायाव मोजाङै था आंनि बिखुनजोआ आंनि जायगायाव मोजाङै था जों सानैजों मिलायबानो जाबायथ' मानो होनबा बयनिबो न'खरनि प्रब्लेमा मालाबाबो मिलायजोबा ओंखायनो जों मालायजों थुलुना होनायखौ गारनांगौ बे मालायजों थुलुना होनाया खरा जायोबानो न'खराव गन्डगला खरा जायो होननानै आं सानो आरोना दा आंनि बुंनायखौ सिरियास गैयि एकदम सा साज्रां बुंनाय बायदि नुनो हागौ मानो होनबा आंना महरानो बिदिनो आरो आं बिदिनो रायलायखायो ओमफ्राय आंनि गोसोआव एसेबां मैला लाखिनोबा माबा मोनसे गन्डगल जादोंबा गोबाव सम लाखिनो आं हाया आरोना आंना बेखिनिल' माने दै बादिसो आंना स्रांसो गोसोआ जेरै खुगायाबो ज्राव गोसोआबो एकदम ज्रांसो आरोना रागा जोंनो ज्राव बुङो एखमबा बुंबाथाय बुंगोन ओमफ्राय अबेबा बायदिखौ आङो गोसो सिङाव दाबायनानै दोनो आरोना जे आंनि बै साइडनि मानसिया दुखु मोनगोन बायदि बा खोथाया लावलांगोन बायदिबाथाय आं बेखौ दाबायनानै दोनो आरोना बेहाय एसे खस्थ' मोनो आं हारसिंनो ओमफ्राय दाबायनानै हारसिंनो फोजोबलांबाय आरोना बेखौबो आं खें लाखिबाय थाया दा होमबा मिथिबायना एन्सारखौ मोनबाय जानो हागौ आरो मा होनो आंनि ब्लग्सखौ जायफोर कन्टिनिउ नायबोयो बिसोर आंनि सोमोन्दै एसेबाबो हमनो हाखाबाय खोमा बे मानसिया मा रोखोमनि होननानै आरोना हा कि बात है ये टीवी तलत साइल ओमफ्राय आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना बिराद गरम मबाइला हें जाबाय बारा हें थाबथा नोंथांमोनाबो नायनो बागोन आंनि दिनैनि दिना बिदिनो थांबाय होननानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो माया गैया बांला होननायाव थांदों आरोना फुङाव ओंखाम एसे सोमजानानैहाय सानसुनि ओंखाम जायाखै फैनानै जासिगोन बियो थ' जों जाखांजोब्बाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय